देनां आं बोरायबा नायफिनसां आंखौ फिसा फिसौफ्राबो नायनांगौलै आंखौ देनां खामानि मावदोंथ' आंबो उदैनि थाखाय बेसेबां मावनो गोनां जायो ना फिसाफ्राबो मावनांगोन देनां सिन्था गैला एबार न'आवनो फैनानै सौबो माइया बरिया जाबाय लांनांगौ गैला नायनायनि दिनै फार्स्ट टाइम हखांबाय दाङरियासोलै माइ सौनाय एबार न'आवनो फैनायानो मोजां जाबायलै आदै ना लांनांला देमाजालि गैला आंबो एप्लाइ खालामदों मोनसे मेचिन आंना कारेन्टजोंसो जागोन दे मोना मोना जोंना माइरं सौनानै साप्लाय हरनायनिसो जोंना सोगासिनोसो मिथिलालां मा माइथाय मा माइथाय हौबोलै माथो गंसे गुन्दैखौ एसे गेब्लेनाय गहोजाया एसे माइगाब बायदि थानो नागिरो ना बुस्थुआ सालु होदो दे बिदिखौ खालामसै आं सानबाय थागोन दायस' खालामगोन बोरो खराया मानो लाबोदिया थिखोनांगौ हरनांगौ मानांगौ खस्थ' सान्दुंआबो जा दुंना होबाय मोजां गयो माने सान्द्रिया एसे गुबुंखौ होबावनांगौ होमबा बिराद मोजां जागौमोन थिगैनो दं माइया रग' रग' मोजां गयो सान्द्रिखौ सोलायनांगौल' आरो बेना सान्द्रिया एसे प्रब्लेम दं गेसेंद्रायखौ होदों बस्थायानो होया एन्जर अरसिजोब्बाय माइजों दोनजाबफाबाथाय बेबायदिनो एन्जर अरसिजोबो बस्थायानो गैला नायलांदो जा साउन्ड जायो गुन्दै गग्रा माइरं थिगैनो दं गनायालाय ओमफ्राय खिन्थु एसे जुजाय बायदि फैफायो आरोना बे सान्द्रिनि थाखायनो जादों होनदों बाराया साफा मावथारोलै बियो बस्थायानो एन्जर अरसिजोब्बायलै जाला फाग्लासो मोनसेबो जाला
लुसनग्राया खाथ्राखा फैफाग्रा अपारेटरजों फैफाग्रा बिराद साफा मावो लेंहरनो हागोन खाथि खाला गामियाव आंखौल' मिन्थिखागोन आंनाव फन खालामबानो जागोन खाथि खाला गामिना गोजानाव थांथारनाङा खाथि खाला गामिना जोबथारनोसै गैला जोब्बायानो मुथा मुथि बोखांबाय 5.5 मन संखाबायलाय एसेनो खेबसेनो अमानि थाखायनोलै नङाबालाय माइरंआलाय जानो दंखाबावोमोन गुन्दैयानो थाब थाब जोबगोरो उफाय गैया अमानि थाखायनो बेसेबांबा बुरजा थानोसैलै एम्फौ जालायनाय जादोलाय
फाननोबो अनलायलाङो। जोबथारनोसैयाव गुन्दै होनांगौना हनै गुन्दै लानानै दंगासिनो होग्राया गुन्दै होनांगौ। एसे बे गोमनायखौ खम खालामनो हायोबा मोजां जायो ना। नोगोर गोमो फाग्लासो।